Hello friends, so welcome back to my channel. To nei ang nongthamonko dayo horose mane video dintino sandeng anga. To man oरैबायदि निहिर गोलैदो नायलाय नै एकदम नै आसुरित सोले आं फार्स्ट टाइम बिदि आरो मोनायाव बिदि निहिर गोलैनायखौ नुबाय आरो ना इभिनिं टाइमाव जायनो मादि आरो आयै जि मादि सौदाव सोदो नै मबाइलाव नै तामाम एकदम बारे नै एकदम मादि थुङा नङा दे बियो निहिर गोलैदो नै निहिरानो निहिर एकदम नै निहिर गोलैनायखौ नोंथांमोनखौ माने शेयार खालामदों आरो ना नै तामाम आसरितसो मोनबायलाय आङो आयै नै नालाय मबाइल खुलिबानो एकदम निहिर ना नै जोंहानि सेथलायाव देख ओइ जे ओरैबायदि निहिर गोलैदो नालाय किमान किनिसना देखाबा साबि दैया ओइ जे देख ओइ जे निहिर ओइ जे सौदो सौनाय एकदम डेन्जार नुखायोलै लाइट ना खालाम या सब्सक्राइब कर दो मेरे चैनल को देख नहीं पा रही हो क्या लाइट से ये है ओयो मेरा तो ऑलरेडी जितना फ्रेंड है सबको सब्सक्राइब जितना फ्रेंड है सबको भेज दो शेयर कर दो ओके ये रहा ये रहा और दबाओ चले जाओ दबा के आसमान चले जाओ हाय बेखौनो नोंथांमोनखौ दिन्थिदों आरो ना दिनै इभिनिंआव फार्स्ट टाइम माने एकदम बिदि नुनायखाय आरो ना एकदम नै जि सौसिखायो आरो लाइट अन जाया नामा सिगांथिंगा तामान एकदमबारे कुवली निहिर तामान नै नैनिफ्रायथ' एकदम पुरा तामाम निहिर नै एकदमबारे